गरेश्वर ब्लक इउपिपिएल आरो तामुलपुर जिल्ला XNDFB वेलफेयर एसोसिएशनआ जुथायै सावरायदों। गरेश्वर फरायसालिमानि अडिटोरियाम दबलाङाव सानसेनि हाबाफारि लानानै 30 नं गरेश्वर ब्लक इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे तामुलपुर जिल्ला XNDFB वेलफेयर एसोसिएशनआ गुवारै सावरायनाया जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे समाव मेलनि गेजेरजों बारग' एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो आरो फैबाय थानाय बिटिसिनि बिसायख'थिखौ लानानै गुवारै सावरायलायनाया जानानै थाङो। बे सावरायलायनायाव एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनायजों लोगोसे 2025 मायथाइयाव बारग' एनडिएफबिफोरा जेरैबायदि इउपिपिएल दोलोखौ मदद होदोंमोन थिग बेबादिनो फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थियावबो इउपिपिएल दोलोखौ मदद होगोन होननानै फोरमायदों। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो 30 नं गरेश्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'जों लोगोसे गरेश्वर ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि देबजित ब्रह्म आरो तामुलपुर जिल्ला XNDFB वेलफेयर एसोसिएशननि आफादगिरि अन्जन बर', तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि बिपुल कुमार बसुमतारी, तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि नेतादै बानेश्वर नार्जारीजों लोगोसे गरेश्वर ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेतारि उत्पल बसुमतारी आरो गरेश्वर ब्लक इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर', गरेश्वर ब्लक इउपिपिएलनि नेतारि कामिनी कान्त बसुमतारीजों लोगोसे XNDFB वेलफेयर एसोसिएशन सोद्रोमाफोरा बाहागो लानायाव बे सावरायलायनाया जानानै थाङो। जोंनि जुथाइ मोनसे सावरायमेल जादों। बे सावरायमेला जोंनि गरेश्वर ब्लक इउपिपिएल आरो जिल्ला तामुलपुर जिल्ला XNDFB वेलफेयर एसोसिएशननि जुथाइ सावरायनाय। बे सावरायनायाबो जोबोद मोजाङै जालाङो। बेयाव जोङो जिल्ला आफादनि मानगेदार आफादगिरि अन्जन बर' बिथाङा दंफैयोमोन आरो लोगोसे बे सावरायमेलाव सेक्रेटारि बुद्धिराम बसुमतारी बिथाङाबो दंफैयो आरो जोंनि मानगेदार दैदेनगिरि बिथांमोना ब्लक कमिटिनि गासैबो दंजोबो। बे सावरायनाया जोबोद मोजां जादों आरो बेवहाय जिहेतु XNDFBनि जिमानखिनि माने समस्याफोर बेनि बागै सावरायनाय जादों। सोरबा केसआव भुगिनानै दं, सोरबा माने माबा माबि अनसुंथाइ मोननाय मोनैनि माखासे रोखोमनि बाथ्राखौबो सावरायनाय जादों। बे खामानिफोरखौ गोथारै मावफुंनो थाखाय एसोसिएशना माने थांखि लादों आरो जोंनिफ्रायबो माबादि मदद नांगौ बिथांमोननिफ्राय बेखौ जोङो खोथा होदों। जेरै फिजिकेलि हक मा जिखुनु रिटेनलि हक बा जोंनि चिफ बिथांजों बा जोंनि MP बिथांमोनजों डिपार्टमेन्टेल EMGMफोरनिफ्राय माबादि सहाय नांगौ बेखौ जों जगाजगआव खालामनो हागोन जों खोथा होदों आरो लोगोसे जोङो जिहेतु फैबाय थानाय जितु बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना एसोसिएशननिफ्राय XNDFB एसोसिएशननिफ्राय माने फुल्लि मदद होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो दिनैसिम जिहेतु बिथांमोना मददखौनो होगासिनो दङ आरो दिनै माने अनुस्थानिक भाबै बिथांमोना माने फोसावबाय। आं बेनि थाखाय गोजोननाय हामलायदों। जोंनि गरेश्वर समस्तिखौ देरहाहोनायनि बिथिङाव थांनाय बाराव बिसनावबो बिथांमोना जोबोरै नारा नाथा नाजानानै देरहाहोदों। एबारावबो बिथांमोना खोथा होदों जिमानखिनि माने हायो नाजानानै देरहाहोनायनि बाथ्रा होदों आरो बेबायदिनो अल माने जोंनि बिटिआरआव जिमानखिनि XNDFB बिथांमोनजों दंफायो बिथांमोनाबो एखे डिसिसनखौनो लानानै खामानि मावदों। बे खोथाखौ बिथांमोना फोसावदों। बेखिनियानो।